मिस जि बसुमतारी ने जायगायावनो गालामाल नोंखौ लायाखै गालामालसो नोंखौ लायाखै गालामालसो नै जाहानि गिदिर दिनै अपेनिं खालामबाय जोंहा रेस्टुरेन्टखौ जाथावथाव ओंखार दिनखौ आङो फुरा लानो हायासै लोगोफोर आंनि खेबनाय गैयामोन नालाय लोगोफोर जानायखौबो खेबनो मोनासै जोबनायखौबो खेबनो मोनासै आरोना लोगोफोर खेबग्रा गैयामोन दा बेखिनिखौनो आं हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामान लोगोफोर उनाव नुलांबाय थागोन आरोना जिखुनु जाया दिनै अपेनिं खालामबाय लोगोफोर बिदिबा मा बुङो नायलांबाय थादो लोगोफोर नायनानैल' ओरैनो डाटा जि साइसखा बयाबो जाथावथाव जाहाथे खालामबाय थानो हाथों अरायबो नोंथांमोननि अननायावबो नोंथांमोननि हेफाजाबावबो रानोलै जावसाव ड्रेसाव नै मा नांगौ गासिबो माजा घरि